बेबायदिनो जेराव जेराव मोनदों बेफोराव बांसिन नायै फुनांगौ। हाय लोगोफोर, मा खबर? बयबो मोजाङैनो दङ ना? आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, जोंबो मोजाङैनो दङ। दा नै फुंनि 8टा जाबाय, आं दुगैखांबाय, खर' लोबखांबाय, ओमफ्राय माखासे खामानिया जोबखांबाय। दा बिदिनो दंबायो आरोना संनाय खावनाय। ओमफ्राय दिनै सानडे लं कन्टेन्ट होनो नाजादों आं। स' नायलांदो लोगोफोर। आरो नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामनाय थाबाय, जायफोरा फेसबुक पेजाव नायदों प्लिज अननानै आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालायदो आरो इउटुबावबो थांनानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो चेनेलखौ। आरो जायफोरा अलरेडि इउटुबाव नायदों बिथांमोनहाबो प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो। आरो जायफोरा अलरेडि साबस्क्राइबारखा अननानै कमेन्ट्सबो हरदो। स' नायलांदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ। नुदोंना लोगोफोर, सिनायनो हादोंना? बेनो जाहैबाय मेहेन्दी जेन्थ'खा ना मा होनो। ओमफ्राय नैबे जबा बिबार। बेवहाय आङो आरो माखासे बायदिसिना एड खालायबावगोन, नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। दिनै आङो बेखौ आंनि बोरायनि थाखाय बानायनो सानदों। बेनि खानाया मोनजोबथारबाय, बेखायनो बियो नेचारेल कालारखौ होनो लुबैयो नालाय। आंनिखौबो नोंथांमोनहा नायनो लुबैदोंमोन ना लोगोफोर? आं देखायनोसै। नैबेखिनियानो आंना खममोन आरोखि ना। ओमफ्राय नै दाथ' खर' लोबदों, ओमफ्राय नोंथांमोनहा नायनो हागोन। बिराद मोजां रिजाल्ट होदों आरोखि। ओमफ्राय आङो दाख्लै इउटुबावबो मोनसे भिडिअ होखादोंमोन आंनि खानाया रज'फिनबाय होननानै। ओमफ्राय नै नायदो, बेयावनो बोरैबा थाख्ला नुहांलायदोंमोन ना एसे, दाथ' गैला लोगोफोर नै। ओमफ्राय ना लोगोफोर, आङो एसे सापातनि दैबो होगोन आरोखि ना। आं नै दा दैखौ हरबाय, दैखौ होनानै बेवहाय आं रोङा दासो आरोखि। नै दैखौ एसे हरबाय आं, उनाव सापात हरसै। बेखौनो गोदौ होनानै दैखौ जाहोगोन आरोना। इस नै जाबाय दानाबा, गरमजों ब्लार फैलायथारदों। आं बन्द' खालायनोसै बेखौ। ओमफ्राय आं मा एड खालायबावनो होन्दोंमोनलाय लोगोफोर? नै एल'भेराखौ मुसुगुरखौ हाखाजोब्बाय आं, दा हनोसै सामसजों। न'आवनो दंमोन आंना एल'भेराया फिसाजार लोगोफोर, बेखायनो बिराद एसे बे गेजेरनि जेलिखौ मोननो खम जायो। ओमफ्राय नै सामब्राम गोजा, जेराव जोङो लिबन फुनोना, सिराम फुनोना, बेखौ सामब्राम गोजाजोंनो बानायो। साफा सुनानै लाबाय आं। नै सामब्राम गोजाखौ हरबाय आं। जेरै जोङो खानायाव सिराम फोनो नङा होनबा? हेयार सिराम, लिबन, बेबायदि जासिगोन आरोना एल'भेरा। नैबे एल'भेरानि रोसिखाय लखबबाय आं। एबार नै सापातनि दैखौ बेयाव मिक्स खालामनोसै आङो। नङालै बाबा, दानो फुदुंखानोसै। नै आंबा फोननोसो लुबैलायबाय, ओमफ्राय 10टा जाबाय। खैथायाव एपइन्टमेन्टआ? जोंनाथ' लेटसो जाबाय। बैयावसो नायजायाखै, राजिनाबो फन दंमोन। बिराद मोजां रिजाल्ट फैसिगोनहाय। आंबो एसे लागायनोसै। आं बिराद मोजां मिक्स खालामबाय, एबार खानायाव एप्लाइ खालामनोसै। नै दानाबा फुननोसै आं। आंनावथ' हेन्ड ग्लभ्सबो गैला, अबाव थाखोथाय, आखाइजोंनो फुननोसै। आखाइया दा दागोनांसिगोन आरो। बेबायदिनो जेराव जेराव मोनदों बेफोराव बांसिन नायै फुननांगौ। ओमफ्राय ना लोगोफोर, नैल'सै आरोखि ना। आं फिसाज्लानोबो एसे फोननानै होबाय। अर्गानिक जिनिसा जेबो खहा खालामा, हेयार ग्रथनि थाखाय मोजांसो। ओमफ्राय गास्लायस्लाय आंबो फुनसै दे, फोननो लुबैखाबायमोन आङो। ओमफ्राय नै आखाइयाव जेथुका दुहाथ' आंबो फुननानै लानोसै दे। रानबाय आंनाबो एसे।
आं माने आंल' नङा बयबो मानसि माहारि खानाया जाहैबाय जोंनि मोनसे मा होनगोन बेखौ लुकखौ जेनेबा साबसिननिफ्राय हामसिन खालामो नङा होनबा बेनि थाखायनो जों खानायखौ बयबो अनो मोजां मोनो केयार खालामो आंनाबो बोरायना बिराद मोजां मोनसिगौ ओमफ्राय बिदिनो लोमजालासो मानसिया एसे माबा जादों आरोखि एफाबांबो बैसो जायाखै उन्दैसो बियो साफुनजोंनि दस्रा जाबाय माबानि थाखायनो फैयो आरो खनसे सुबावनांसिगोन आरोना आङो क्रिम बुफुनाखै जेबो बुफुनाखै खाबु गैला गैया एकदम खामानि जागासिनो आरोना Jadi itu kan di sini lagi. Kalau mau oke kalau mau sini. Oke. Ada konten थाखाय आङो बेखौ बिदि लाथोंसै ओमफ्राय सुफिननांसिगोन आरोना लोगोफोर दानाबा ओंखामबो जाखांबाय ओमफ्राय खर'खौबो खनसे सुबावबाय आं ओमफ्राय बिफानाथ' एकदम जि आराम गोजा जाबाय कालारा खानायाव मोननाय दंमोन नालाय बेखायनो इना एसे गोजा जादों ओमफ्राय आंना गोसोमथार आंनाव माबायदि नांखो मिथिला जायखिजाया एसे साइन जानायनि फुनदोंमोन आंबो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन स' दिनैनि थाखाय बाय